जोंनि बे सानजामा खोथिया ब्रह्मनि थैनाय सान फालिथायजों लोब्बा लाखिनानै जोङो साननैनि हाबाफारि लादों बेवहाय 13 आरो 14 सेप्तेम्बर बे साननै हाबाफारि जोबथा हाबाफारि दा गुबैयै बुंनो थाङोब्ला जोङो बे हाबाफारिखौ सेप्तेम्बरनि 11-2 लानाय जायोमोन दा खिन्थु जों माखासे जोंनि कलेजनि सोलिबाय थानाय एग्जामनि थाखाय जोङो माखासे आरो बोथोरारि माखासे जेंनानि थाखाय जोङो 11-2 जों लानो हायाखैमोन दा अब्लाबो जोङो 2 थारिखआव खालि जोङो बिथांनि थैनाय सावगारियाव बिबारल' बावनानै जोङो उननि जे हाबाफारिफोर दङ बेखौ जोङो लाबोनानै दिनै मैयानिफ्राय 13 आरो 14 बेयाव जों लाबोनाय जादों जिहेतु एग्जामआ दंबावो दा दंब्लाबो जोङो सानथाम सानब्रैसो जों गेप्स मोनदों आरोखि दा बेखिनियावनो जोङो गासैबो फरायसा बिथांमोनखौ जोङो बेखिनि हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे साननैनि हाबाफारियाव जोङो मैया गुबैयै जोङो उदालगुरिनिफ्राय जागायनानै सेरफांगुरिसिम गासै 20टा कलेजनिफ्राय जोंनि बादायगिरि फरायसा बिथांमोना बेहाय नुजाफैनो हादों आरो जोंनि हाबाफारिफ्रा दा फारियै मैया फुंनिफ्राय जागायदों बुंनो थाङोब्ला जे थुनलाइयारि बादायनाय बाथ्रा दानथेनाय बिदिनो स्पट राइटिं आरो कुइज कम्पिटिसन बिनि उनावहाय जोङो बेलासि मोनाबिलियाव बिदिनो जोंनि हारिमु बिथिङाव जोङो माखासे आयदाखौ जों लानाय बादायनाय बेखौ लादोंमोन आरो बे मैया जोबनानै दिनै जों गेवलां मेलखौ लानाय जादों दा बे दिनैनि समावहाय जोङो फुङाव जोंनि फिल्डआव आफादनि जे फिल्ड बेखौ बेखेवनाय जाबाय आरो बेजों लोगोसेनो जिहेतु जोङो जाय बिथांनि मुङाव जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों जोङो 2 थारिखआव बिथांनि जि सावगारियाव बिबार बावदोंमोनब्लाबो जोङो आरोबाव फिन जों दिनै बिथांनि सावगारियाव बिबारखौ बावफिननायखौ लादों आरो फुंनि हाबाफारिखौ जोबनानै जोंनि दा दहाय जों सानसुआव 10टानिफ्राय बिथांनि नामैनो सावरायमा मेल लानाय जादोंमोन दा बेवहाय जोङो सानै फुंखा सुबुंजों लाबोनाय जादोंमोन दा बिथाङा जाबाय सुनिति बसुमतारी जोंनि बिजनिनिनो बिथांनि सायाव जोङो खोथिया ब्रह्मनि सायाव जे सान्थौ बिथांखौ लानानै बिथांखौ जोङो सासे फुंखा सुबुंफोर जों लिंहरनाय जादोंमोन आरो बिनि उनावहाय जोङो कृष्ण गपाल बसुमतारी दा UN एकाडेमिनि बिथोनगिरि क'क्राझार बिथांनोबो जोङो मोनसे आयदा होनाय जादोंमोन आरो बिथांनि आयदाया जाहैबाय दानि सोलिफु NAP एबा गोदान सोलोंथाइ बिखान्थि दा बिथांनियाव जोङो बे आयदानि सायाव जोङो सावरायनाय जि आयदा बेखौ जों होनाय जादोंमोन आरो साफ्रोमबो जोंनि जायफोर बादायगिरि बिथांमोना जाफैदोंमोन बेवहाय गासैबो मोजाङै बाहागो लादोंमोन आरो सोंनाय फिन्नायबो जादोंमन मोजां जोबलांदों दा बिनि उनावहाय जोङो नैबे गेवलां मेल बे गेवलां मेलाव जोङो दा सोलिगासिनो दङ जोबथ'वाखै औ गाहायालासियाव जोङो गुबैयै गाहायालासियाव थरेन बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो नैथियाव जोङो बुंथिगिरि हिसाबै दिपेन बर' एबसुनि आफादगिरि जोङो लुबैदोंमोन बे प्रग्रामनायावबो जों होदोंमोन नाथाय बिथाङा गावनि माखासे आफादारि हाबाफारिनि थाखाय जेंनानि थाखाय बिथाङा नुजाफैनो हायाखिसै खिन्थु बिथाङा गावनि सोलाय दिपेन दिनेश ब्रह्म लेङाइ गाहाय नेहाथारि बिथांखौ दैथायहरनाय जादों आरो बिथाङा दिनै दाबो दंबाय थायो दा दसे उनावहाय बिथाङा गावनि बिबुंथिखौ लाखिगोन आरो बिनि उनावहाय जोङो बान्था राननाय दङ बान्था राननायनि उनावहाय जोङो फोजोबनो नागिरदों आरो बिनि उनावहाय जों मोनाबिलि देंखो दङ आरो बे मोनाबिलि देंखोखौ जोङो सासे जोंनि बिजनेस सासे गेदेमा आइजो आवदुर बसुमतारी बिथांनि मुङाव जों लानाय जादों आरो बे देंखो मोनाबिलिखौ जों बेखेवगोन जोंनि बर'नि गेजेराव मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि सुलेखा आब' बिथाङा बेखेवफैगोन आरो गुबैयै जोंनि हाबाफारिफ्रा बेखिनियानो आरो जोङो आसा खालामदों जों दा फैगोन मोनाबिलिसिम जोंनि जि हाबाफारिफोर दङ बे मोजां जाफुंनांगोन। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SCC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन।
मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360